Haine hai joto tahuk tai bukuk chono kaise announcement marifika tamni ke khana bubugra je hunger strike eba first on to date bo je khaina hamani aboni thai eba site visit khaina hamani sini hatai kotoro boni urgent samunga haine hai bo ksawi thambika bon boy bo khana tai phaimalia lukurokno जों आवै ख्लाइजाक तंगनि खना बुबुगारनो लामसुगै बुबुगारनो लगिरे लाइना हनिनाय सिनि हाताय कतरो आबो अब तो कैंसल ख्लाइजाका बुबुग्राहाइन हाय अनाउंस खाइनाय बबु दिनो विजिट खाइनाय 28 तारिखनि सिगां बिनि जे आमरण अनुष्ठान हांगार स्ट्राइक खाइनायनि जे थाइ विजिट खाइनायनि बागैनाय आंबो खाजेन ताहुताय बुकुकचं खना जत्तनो आं कबगो खना फाइना नांलिया तबे चिनी दिदार सक तो आरो तंगनाय साइट विजिट खानायनि बागैनाय किन्तु बुबुग्रा खना साइट विजिट खाइफाइलिया बन बगै लुकुरक जत्तनो मास पीपल रक जनरल पब्लिक रक दफना हामजानाय रक खना बरमरा एबा हाताय कतरो फाया तंगना हामनाय एवं फाइना नांलिया हामबाय खुलुमका बुबुग्रा ले तामनि बागै फाइना दंमानि सर बुबुग्रा बिनि फाइनानि बागै बो प्लानिंग तंगमनि खना स्पॉट विजिट खाइनायनि बागैनाय साइट विजिट खाइनायनि बागैनाय कानारो प्रिपरेशन चलि तंगो जे हांग्रा स्ट्राइक खाइनायनि बागैनाय जे बो अनाउंस खाइमानि सिनि बररकनि मानथाय शक्तिनि बागैनाय सेंट्रल गवर्नमेंट थानिबो काहामकनि स्पेशल अटेंशन दुमनानि बागैनाय एवं सिनि मानथाय शक्तिनो माइनर साक पर्यन्त बो चिन कन्स्टिट्यूशनल सल्यूशन एबा ग्रेटर त्रिपुरालैंड मा एसक पर्यन्त बो चबाव नखर सिने हनिनाय जे अनाउंस रमनि आबन बगै जों बिनि डायरेक्शन बाय बिनि एडवाइस बायनो जों बरमरा हाताय एवं हाताय कतरो जों दाबु प्रिपरेशन नाय दंगो आरो आसुकनानि बागैनाय जागारो काहामके नायलायनाय जागा सिलेक्शन खालाय मानि आबनो बनायफिनायनि बागै कक तंगमनि आन बगै खनाबो बो बिनि स्पेशल ते अर्जेंट बिनि जे सामुंगो बो कसावि थांका आन बगै बो खना फाइलिया बो हाइन हाय कतालके बो टाइम एबा बिनि विजिट नि टाइम बा डेट बो सोंनो जानंनाय आबन परे जों हाइन हाय दुकुरबनो जों साख्लायनाय हामबाय बुबुग्रा तो हास्तेव मियाव सि तंगमानि तामनि बागै बो तेसे दिलिगो ना के बादि रिंजाके बो थांमानि कलाखि बिनि अर्जेंट सामु बिनि पर्सनल बा पार्टीनि मैटर फनंगनो बो तो सिनि सुप्रीम जों आबनो डिटेल्स जों सिया ते बो आउट ऑफ स्टेशन बो जो समय जे कोनो जागा थांदि बो सिनि बागैनो सामु खलायो के बन बागै बो खना जे विजिट खाइनायनि तंगनाबो अब तो ताबुन हाइन हाइ मेंसे सुनो मेसेज रहगा जे अब तो स्थगित बा कैंसिल पोस्टपोन रखा के परवर्ती टाइम बो हाइन हाइ सुनो कम्युनिकेट खाइने ते पब्लिक नो जों आबनो टाइम टू टाइम जखन सिन थानिबो मेसेज फाइने जों पब्लिक नो जाननाय 28 तारिख तो तंगनो 28 तारिख तो दाउ जराव कुनो सिनि प्रोग्राम कैंसिल बा पोस्टपोन कुनो सिद्धांत बा सिन सानि डायरेक्शन फायाको जों पार्टीगत भाबे तिनि आसुक लायका सिनि ब्लॉक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी YTF TWF all rank and file जों आगरतलाव मानिको एनक्लेव आसुक लायका इमरजेंसी मीटिंग जे बुबुग्रानि जे अनाउंसमेंट बा जे प्रोक्लेम खालायका बो जे फर्स्ट ऑन टू डेट बा हंगर स्ट्राइक आबनो जों बनो लगिरनान बागै जों रेजोल्यूशन नाका जों डिसीजन नाका जे 28 फेब्रुवारी सिमी हाताय कतरो बुबुग्रानि बाय बाक्सा जों सिनि दफानि बागै जों बनो लगिरनाय चिन दफानि हामप्राय चिन दफानि सानमु चिन दफानि नायमुं कन्स्टिट्यूशनल सल्यूशन बा ग्रेटर त्रिपुरालैंड चिनि एंटायर इंडिजिनस पीपल नि सर्वाइवल एक्सिस्टेंस नि चबाव जों बुबुग्रानि लगिरनाय